खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। कक्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि गसाइ दैमारिनि सायाव रां जाख्ल'नायनि अजद सिखारदों। कक्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि गसाइ बसुमतारी बिथाङा माखासे मण्डलाव सौफैनाय रांखौ 50,000 रांनिफ्राय 10,000 रांखौ बाहायनानै जायो। लोगोसे 1,80,000 रांनिफ्रायबो 80,000 रांखौ बाहायनानै जानायनि अजद खालामदों मोन 12था बिजेपि मण्डलनि आफादगिरि बिथांमोनहा। लोगोसे बिनि हेंथायै कक्राझार जिल्लानि मोन 12 मण्डलनि आफादगिरिफोरा आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयकियानो लाइजाम लिरहरदों होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय चन्द्रपारानि बिजुलिबारि गामिनि थागिबि 53 बोसोर बैसोनि गाफ्रु ब्रह्मआ गोमानानै दङ होननानै खौरां मोनदों। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 14 जुन खालि मोनाबिलिनि 7:30 समाव बरपेटा रेलवे स्टेशननिफ्राय लकमान्य तिलक डिब्रुगड़ एक्सप्रेसजों गावनि सानै लोगोफोरजों गुजरातसिम खामानि मावनो होननानै थांदोंमोन। नाथाय थांनाय 15 जुन खालि साननि 12 रिंगासो समनिफ्राय गाफ्रु ब्रह्मआ मध्य प्रदेशनि जबलपुर रेल स्टेशननिफ्राय गावनि लोगोफोरजों लोगोसे थांफायाखै आरो दिनैसिमबो बिनि जेबो खौरां मोननाय जायाखै होननानै मिन्थिनो मोनदों। जायनि जाहोनाव नखरनि सुबुंफोरा जोबोद जिंगायाव दङ। बेनिखायनो सोरबाफोर गाफ्रु ब्रह्मखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नम्बर 9387708503 एबा 6900126548 आव फोनांजाब खालामनानै खौरां हरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। आरोबाव सासे बर' सिख्ला गोमानायनि खौरां। बिदांस्रि औवारी मुंनि सासे MA फरायफुबाय थानाय सिख्लाया गोमानानै दङ होननानै मोनथिनो मोनदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फानेरि साखाथि 3 नं भुटियासां आमलायगुरि गामिनि प्रेमजित औवारी आरो बुदुलि औवारीनि फिसाजो बिदांस्रि औवारीया थांनाय मे दाननि 23 खालारनिफ्रायनो गोमानानै दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिदांस्रिया हरनि समनिफ्रायनो न'निफ्राय गैया जाना थादों। फुंनि समाव नखरनि सुबुंफोरा न' सिङाव नायोब्ला बिदांस्रिखौ नुवासै। बिदांस्रि औवारीनि गोमानाया दानसे जालांबाय। जायनि जाहोनाव नखराव दुखुनि खोमसिया साग्लोबसारदों। नागिरब्लाबो मोननो हायैयाव खौरां बिजोंनि गेजेरजों बिदांस्रि औवारीखौ बिमा बिफा बिदा आरो गामिनि रायजो राजाफोरा न'आव फैफिननो खावलायहरदों। लोगोसेनो सोरबाफोर खौरां बिजोङाव फोसावनाय बिदांस्रि औवारीनि सावगारिखौ नायना नुसनबायदोंब्ला 7086092629 बे जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायदों आरो खाथिनि पुलिस थानायाव खबर हरना हमना दोननो खावलायदों। माजबाद पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। माजबाद पुलिसनि सिग्रोमनायाव 1 कुइन्टेल 57 किल'ग्राम आयेन बेरेखा गान्जाखौ हमनो हायो होननानै मोनथिनो मोननाय जादों। जाथायजों लोब्बा थानाय हाफिजुद्दिन आहमेद आरो अनसुमा खाख्लारि मुंनि सानै दायनिगिरिखौ पुलिसआ खायो। बेजों लोगोसे गान्जा रोगानो थाखाय बाहायनाय AS12 AK 2879 नम्बरनि गंसे लाक्जारि गारिखौ जब्द खालामनानै माजबाद पुलिस थानासिम लाबोनाय जादों होननानैबो मोनथिनो मोनदों। गुवाहाटीआव LPG सिलिन्डारनि सिखाव हमनो मोनदों होननानै मोनथिनो मोनदों। गुवाहाटी नोगोरनि पटासिल आमबारि पुलिसआ खावनाय LPG सिलिन्डारखौ फाननो नागिरनाय समाव दायनिगिरि रहित कुमार राय मुंनि सुबुंखौ साइकेल फेक्टरिनि ओनसोलनिफ्राय हमनो मोनो। रहित कुमार रयनिफ्राय पटासिल आमबारि ओनसोलनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय खावनाय गं 14 LPG सिलिन्डार मोननो हादों। बेनिनो गं 12आ डमेस्टिक सिलिन्डार आरो गं 2आ कमार्शियेल सिलिन्डार होननानै मोनथिनो मोनदों। नीट आनजादाव चेकिं खालामनायनि मुङाव लगइन खुलि होनायनि गोख्रों अजद सिखारदों। DSP कुसुम कुमार बसुमतारीखौ साजा महरै नलबारिनिफ्राय ट्रेन्सफार खालामनाय जाबाय होननानै मिन्थिनो मोनदों। निमाहा बिनायनि उनावबो रेहाय होआसै DSP कुसुम कुमार बिथांखौ। बरपेटा रडआव राइजोफोरा सानै सिखाव हमनो मोननायनि खौरां। बरपेटा रडनि अमा बाजाराव सासे सुबुंनि गोदोनानि सनानि चेनखौ साबख'नानै खारनो नाजानाय समावनो सानै सिखावखौ राइजोफोरा हमनो मोनदों होननानै मोनथिनो मोनदों। सानै दुथां सना साबख'ग्रा सिखावनि न'खौ बिहारनि काटिहार जिल्लानि अनिकेत कुमार आरो रबिन्द्र कुमार होननानै मोनथिनो मोनदों। AS14G1715 नम्बरनि आपाची बाइकजों फैनाय सानै सिखावखौ हमनो मोननानै राइजोफोरा बुनानै पुलिसनो गथायो होननानैबो मोनथिनो मोनदों। अरुणाचल प्रदेशनि सिङाव थानाय क्योफानियर जिल्लानि निपख' कल'नियाव
अखा हानायनि जाहोनाव गिख्रंथाव दैबाना जानायनि उनाव नायबिजिरनाया सोलिनाय समाव रैखाथि हान्जाया बृहस्पतिबार खालि आरोबाव सासे सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हादों आरो बे सुबुंखौ 35 बोसोर बैसोनि निर्मला गुप्ता होननानै सिनायथिदों, जाय विवेकानन्द केन्द्रीय विद्यालयनि फोरोंगिरिमोन। बिबानगिरिफोरनि बायदिब्ला एलएस माराक, बलारी माराक, थाय अनजिना आरो सौरभ कुमार मुंनि सुबुंफोरा गोमानानै दङ। आथिखालाव बिसोरखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानैबो मोनथिनो मोनदों।